जोङो समाजखौ माने गोग्गो खालामनांगौनि थाखाय बा जाथि दानायनि थाखाय जोङो एखे गारांजोंनो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायदोंब्ला एखे गाराङानो गावनियावबो सोलिनांगोन। गुबुनखौ सांग्रां जानो थिनोबा गावबो सांग्रां जानांगोन, गुबुनखौ मावनो होदोंबा गावबो मावनांगोन। बे बाथ्राफोरखौनो जोङो माने बयखौबो जोङो खावलायबाय थादों। फैबाय थानाय समाव बेफोरखौ बयबो माने सांग्राङै जेखि फिल्डआव थाया मानो, जेखि जायगायाव थाया मानो, जेखि सिटुएसनाव थाया मानो जेन जातीयताबाद बे मोनसे सिन्ता आरो मावनांगौआ गावनियावनो बेखौनो सिन्ताखौ लानानै जेन बयबो आवगायलांलाय लायो। अब्लानो जेनाखि जे जों दा मोगा मोगि जानांनाय बेखौ जोङो समाधान खालामनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं। गोजोन्थों। दिनै खोब माने मोजांथार हाबाफारि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै बे तामुलपुर हायार सेकेन्डारियाव गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ फरायसालिसिमनि प्रिन्सिपाल गाहाय फोरोंगिरिफोर लोगोसे लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै बेवहाय फोरोंगिरिफोरनि मोनसे जथुम माने लादों आरो बे जथुमाव मोनसे बिथांमोना एजेन्डा लादों जे फोरोंगिरिफोरनि माने बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइयाव मावनो गोनां बिबान बे बाथ्राखौ लानानै मोनसे गोनांथार डिसकासन जादों। बेवहाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि माने जाय फोरोंगिरिफोरा गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम दिनै बिमा राव थांनांगौनि थाखाय बा बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जे बिथांमोना राफोदै गावखौ बावसोमगासिनो दङ। सिनसिरिटि बिथांमोननियाव जि दङ दिनै बे डिसकासनाव नुजादों। बेनि थाखाय आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननिफ्रायनो जों एक्सपेक्ट खालामो जे फैबाय थानाय समावबो बै माने फरायसालिफ्रा थांनानै थाथों आरो बै फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि फरायसाफ्रा मोननो हाथों। बेबायदिनो जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनिखौ माने बुहुमाव गेरेमसा हारि गायसननो नाजानाय सासे फरायसाफोरा फोरोंगिरि माने डक्टर इन्जिनियार बा समाज सिबियारि दैदेनगिरि साइन्टिस्ट बायदि मैया जानायनि गेजेरजों मोनसे फुंखा जोंनियाव दाजागोन बेखौ जोङो दिनै मिजिं खालामदों। दा बेखौ मावनो थांनायाव जोंनियाव माखासे मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर दङ जे जोंनि गेजेराव माखासे सांग्रांथि लाबोनायनि खामानि मावनांगौ दङ बिमा बिफानि फरायसानि बा सिभिल ससाइटिनि। बेनि थाखाय मावनो गोनां जोंहा माखासे बेवहाय माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो मोनदांदों। बेखौ जोङो मावनो थाखाय जोङो दिनै डिसकास खालामदों। लोगोसे माखासे जेंनाफोरखौ माने सरकारि भाबै मावनो गोनां दायथ' थाबाय। जे गंसे फरायसालियाव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नांगौब्ला बेवहाय थिग मथे समायाव माने फरा बिजाब माने मोनहोनाय बा थोजासे फोरोंगिरि मोनहोनाय बा बिनि इनफ्रास्ट्राकचार बा बिनि माखासे क' कारिकुलार एक्टिभिटिनि माखासे हामग्रि नैबे बुस्थुफोरखौ मोनहैनायनि बाथ्रा जिया माने थांनाय गोलाव समाव माने जाबोआखैमोन। दा माने बेफोरखौ जोङो माने फैबाय थानाय समाव माने मोनफुंनो हाथों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। दा जोङो मिथिदों जे बेहाय डिसकासन खालामनायनि गेजेरजों टेक्सटबुकनि बाथ्राखौ जुदि लायोब्ला जे टेक्सटबुकखौ फ्रि मोनो फरायसाफोरा दासिम माने 60% दिनै माने रिसिभ जादों आरो दाबो 40% माने माबाया माने टेक्सटबुकआ दाबो मोनफैयाखै। दा बेखौ जोङो आसाम सरकारनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों टेक्सटबुक पाब्लिकेसन बिथांमोननियाव जों आर'ज गाबदों जे समय मथे टेक्सटबुकखौ होनांगौ मानो होनबा सेसना स्टार्ट जाबाय। बेखिनि बाथ्राखौ बुंदों जा दिनै बे डिसकासननि गेजेरजों बेखौ जोङो दिनै फोरमान मोनबावदों जे बर' मिडियामा जे सोलोंथाइ बा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव मेटार जानो हाया जेंना जानो हाया बेखौ फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायनानै जोङो दिनै मिथिदों। मानो होनबा दिनै बेवहाय फैनाय फोरोंगिरिफोर बै फोरोंगिरिफोरनि फरायसालिनिफ्राय पास आउट जानानै बर' मिडियामनि फरायसाफ्रा MBBS पास जानाय NITआव फरायनाय सोरबा माने मा होनदों इन्जिनियारिं पास जानाय बा सोरबा प्रफेसार जानाय गोबांथार बेबायदि बिदिन्थि जोङो दिनै बेवहाय मिथिलायनो मोन्दों शेयारिं खालामलायनो मोन्दों। बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा। दा जेनक जे जोंनि राफोद आरो सांग्रां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ इयुन जोलै दानो नागिरनाय जे खामानि बेयो मोगथां महर मोनगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ। आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोजोन्थों। बे माने जे जोङो गुन गोनां सोलोंथाइ बा हायार इडुकेसन बा इडुकेसननि थाखाय जों एबसुआ मावबाय थादों। जोंल' नङा बर' थुनलाइ आफादाबो मावबाय थादों गुबुनफोराबो मावबाय थादों। दा बेवहाय जे फरा बिजाब माने हायार सेकेन्डारि माने 11-12 जे आपग्रेडेड बेवहाय माने आर्ट्सनिया जिहेथु ओंखारबाय बेवहाय साइन्सनि आरो कमार्सनि बेखौ माने स्टार्ट खालामथ'नाय जायाखै आरो बेवहाय माने मा होनदों एडमिसनबो बेवहाय होथ'नाय जायाखै। दा बेवहाय टेक्सटबुकआ जेब्ला रेडि जाजोबगोन अब्ला बिनि एडमिसन बेफोरो जागोन। दा बेखौ जोङो सरकारजों रायलायबाय थादों। गोजोन्थों। बे माने बेखौनो जोङो बुंबाय थादों बियो जोंनि मोनसे चेलेन्जेस दैदेनगिरि थाबाय थानाय बा दैदेनगिरि जालांनाय बेखौनो जों आपिल दोनबाय थादों जे जोङो समाजखौ माने गोग्गो खालामनांगौनि थाखाय बा जाथि दानायनि थाखाय
जोङो एखे गारांजोंनो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायदोंब्ला एखे गाराङानो गावनियावबो सोलिनांगोन। गुबुनखौ सांग्रां जानो थिनोबा गावबो सांग्रां जानांगोन, गुबुनखौ मावनो होदोंबा गावबो मावनांगोन। बे बाथ्राफोरखौनो जोङो माने बयखौबो जोङो खावलायबाय थादों। फैबाय थानाय समाव बेफोरखौ बयबो माने सांग्राङै जेखि फिल्डआव थाया मानो, जेखि जायगायाव थाया मानो, जेखि सिटुवेसनाव थाया मानो जेन जातीयताबाद बे मोनसे सिन्ता आरो मावनांगौआ गावनियावनो, बेखौनो सिन्ताखौ लानानै जेन बयबो आवगायलांलाय लायो। अब्लानो जेनाखि जों दा मोगा मोगि जानांनाय बेखौ जोङो समाधान खालामनो हागोन, जोंहा मोनसे फोथायनाय दं। गोजोन्थों। सरकारा मावगोन होननानै खोथा होदों, बियो जोंनि स्टेन्डिं दाबि। जायागौमानि जोंनि कन्टिनिउ जे मोनसे डिसकासन दाबि बेखौ जों लांबाय थागोन। गोजोनथाव खौरां, माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोर। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।